ए लाइमुथिनि हाब लाइमुथिनि सोरलै नोंबा लाइमुथिनिबा सोर जाखो नोङो सिनायगोन सिनायनायालाय नुबा आं प्रफाइलखौ चेक खालामाखैना नङाबालाय सिनायगोन नायबा माबा जानो नागिरदों आं नै साना लगायनाय साना लगायनाय मिक्सार मा ओंख्रि जाखो लुंगा दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव फैदों लोगोफोर कुनु दिन लाइभआव फैफेरना दिनैहायब्ला नै गिबि खेबनि थाखाय लाइभआव फैनाय जाबाय आरो आङो बेबायदि लाइभआव फैया आरो आं बिदि रायज्लायफेराबो आरो दिनै फैनाय नायदों दे होमबा दोनथ'नोसै लोगोफोर माबा बसनो मानसि फैलांबाय सर्ट भिडिअ बानायाखै नामा गामोन आदा बानायथ'वाखैलै मा सिरि नङा रायज्लायगासिनो ना दे आङो दा फैफिनगोन दसेनि उनाव दोनथ'नोसै